नोंथांमोननि एसे मदद खालामनायानो सासे सुबुंनि जिउखौ रैखा खालामनो हागोन। बेनिखायनो सासे बर' फिसाया नोंथांमोननि अननाय आरो मदद नागिरदों। गौहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि बारग' फरायसा आरो गौहाटी मुलुगसोलोंसालि दालाइसा एबसुनि बारग' आफादगिरि आरो मिरु एबसुनि बारग' थुनलाइ नेहाथारि समित नार्जारी बिथांनि थोंनैबो आथिङा पेरालाइज बायदि जानानै दं। फाहामथाय लानो थाखाय बिथां समित नार्जारीया मार्चनि 13 अक्ट'निफ्रायनो वेस्ट बेंगलनि मिशन हस्पिटालाव एडमिट जाना दं। समित नार्जारी बिथांनि फाहामथाय लानायाव नख'रा जोबोद राङारि जेंनायाव गोग्लैनानै दं। बिनिखायनो बयबो अन्नानै जा हायो अनसुंथाइ हरनो खावलायदों समित नार्जारीनि नख'रनि सोद्रोमाया। बेनिखायनो राहा गैयैनि थाखाय रायजो राजानाव रांनि मदद बिदों खौरांनि गेजेरजों। दुखुथिया समित नार्जारीखौ मदद खालामनो एकाउन्ट नं 313455050103 आव बयबो गोसो गुदुंफोरा एसे एनै रां हरनानै मदद खालामनो हागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।